बिजेपिनि हेंथायै मावनायखौ बन्द खालामनांगौ बिपिएफ हान्जाया नङाब्ला जिखिनि बेनिफिटखौ जोङो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननि एमएलएनो होगासिनो दं बिथांमोननि हान्जानो होगासिनो दं बे बेनिफिट होनायखौ जोङो बन्द खालामसिगोन जोंनि बिपिएफ हान्जाया बिजेपिनि माखासे सोद्रोमाफोरखौहाय माखासे लब देखायनानै माखासे सिगि सग'नि गेजेरजों रां रुफानि मोनसे बेफार खालामनानै रां रुफानि लब देखायनानै धोननि लब देखायनानै बिजेपि हान्जानि जे माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना गावसिनि हान्जायाव लांदों होननाय खोनादों साफा सानै आङो दिनै काति गासानि दिनाव रावबो राजखान्थि हान्जाखौनो दिनै बेबायदि गाज्रि बुंनो सानाखै नाथाय नोंथांमोननि खौरां बिजोङाव आं नुदों गोबां जयनिं जाग्रा सुबुंफ्रा बुंदों जे आं आगोलाव बिपिएफआवनो दंखायोमोन आरो दा बिपिएफआवनो जइन जाफिनबाय गतिके बांसिन मानसिफ्रानो बुंसोलायदों बा जोंनि फिल्डनि जे रिपर्ट जों रिपर्ट लाहरजोबदों फिल्डनिफ्राय रिपर्ट मोनसे फैबाय थादों जे जोंनि माने रावबो गुबुन हान्जानि माबाफ्रा सोद्रोमाफ्रा बिपिएफआव जइन जायाखै गावसिनि सुबुंखाखौनो गावसिनाव जइन खालामदों थ' बे मोनसे खोथा जाबाय थादों मा जोंनि बिपिएफ हान्जाया बिजेपिनि माखासे सोद्रोमाफोरखौहाय माखासे लब देखायनानै माखासे सिगि सग'नि गेजेरजों रां रुफानि मोनसे बेफार खालामनानै रां रुफानि लब देखायनानै धोननि लब देखायनानै बिजेपि हान्जानि जे माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना गावसिनि हान्जायाव लांदों होननाय खोनादों साफा सानै उदालगुरि जिल्लायावहाय सासे सानै मानसि हाबनाय होननानै जों नुदों बा खोनादों दा आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जिहेतु बिथांमोननि साथाम एमएलएआ जोंनि बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जे सरकार दं आसाम सरकार बे आसाम सरकारनि बेनिफिटखौ बिथांमोना लागासिनो दं बे एमएलएफोरा जों मोजां जागोन होननानै थांनाय राज्य सभा इलेक्सनाव जोंनि बिजाथिफोरखौ भट होनानै बिथांमोना बेनिफिटखौ लादों जेब्ला बिथांमोना बिजेपिनि हेंथायै खामानि मावनाङा बिजेपिनि हेंथायै मावनायखौ बन्द खालामनांगौ बिपिएफ हान्जाया नङाब्ला जिखिनि बेनिफिटखौ जोङो दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननि एमएलएनो होगासिनो दं बिथांमोननि हान्जानो होगासिनो दं बे बेनिफिट होनायखौ जोङो बन्द खालामसिगोन इउपिपिएल दोलोनिफ्राय बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003999187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव